सासे हाबा जायि हिनजावसा बेनो सासे हौवा माहारिनि फान्थाव। बे अइला फान्थाव गिदिर गोलाव जानायनि मुलि आरो माने माखासे मानसिफोराहाय सोरनाबा फिसा सोरनाबा गुसुं बेबायदिनो जौ जाबायदि गिदिर गोलाव जानायनि थाखाय मुलि मोनसे एडभाइटिस होनो हाबावबाय। आयौ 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 हाबा जायि हिनजावसा बे मानसिया हौवासाफोरनि फान्थाव गिदिर आरो गुसुं प्रब्लेमनि थाखाय बियो माने एडभाइटिस माने मुलि लाबोबावनो हाबाय। माबायदि आयौ आयौ आरो बे हिनजावनिखौ नायलाय बे आखला मोजां बे आखलखौ नायनि बे आखलखौ नायलाय नोङो माबायदि आखाइखौ माबायदि थिनदों नायलाय। आयौ आरो सासे हिनजावसानिखौ नायबावदो माबायदि आखाइ थुदों हनै हनै नायलाय नायलाय आरो बिनि आखाइ हमनो थिननायखौ नायलाय। आसलथे जोंनि बे गावखौ एकदम मोनसे गाज्रि मोनसे गावनि इमेजखौ खोलैना लागोन ना बियो। बिनि स्टेटासा मोजांमोनथ' बियो बे बावैसोनि गेजेराव एकदम मस्ट पपुलार जानो हादोंमोनथ' बियो गावनि टेलेन्टेड गावनि जिथु कमेडि मोनफ्रोमबोखौ देखायनानै बियो एकदम ग्र' जादोंमोनथ' बिनि चेनेला। नाथाय बेबायदि मालायनि फान्थावखौ सासे सिख्लासाया हौवानि फान्थाव गुसुं आरो गोलावखौ मिथिजोबोबा आरो जुदि अपेन जुदि बुंनानै होनो हायोब्ला बेथ' बिराद साननो गोनां ना। आयु एक्सुवेलि बिदि नङा। मोजां मोजां कनसेप्ट दङ इउटुब बानायनायाव बेफोरखौ बानायनांगौ। जाय बुस्थुखौ जोंनि बर' समाजाव जोंनि बर' हारिया बर' जाथिया गनाया एक्सेप्ट खालामा मानिया बे बुस्थुफोरखौ खालामनो नाङा। नाथाय बेफोरखौ खालामोबा नोङो गोबां शेयार मोनगोन लाइक कमेन्ट मोनगोन। अब्लाबो नोंसोर हिनजावफोरनि थाखाय हिनजावसाफोरनि थाखाय मोनसे डायरि हिस्टरि जानानै थायो। नोंहाबो फिउचार दं। फिउचारखौ लानानै बानायोब्ला मोजां। गाज्रि नुयो गाज्रि खोनायो मानोना जोंनि बर'आव बियो समायथाव नङा। बेनिखायनो माखासे दङ गोबां इउटुब बानाय जेब्ला भिडिअ मोनला आबां जाबां नंखाय बाखायखौनो होलाबायसिगोन लास्टावहाय ना बेबायदि। आंखौ दुखु मोननो नाङा। आंनि फेसबुक पेजखौ नायगिरि आरो आंनि इउटुबखौ नायगिरि आङो जि मानसिया जि भिडिअ बानायनानै खालामगोन बे कनसेप्टखौनो आङो बिनि एगेन्स्टआव खालामगोन। आं मोजांथ' आं खालामा जुदि गाज्रिबा आं बिनि रिजनखौ बेखेवनानै होगोन। बेनिखायनो आंनो फल'वार्स नांगौ जादों फल' खालाम हानायमानि खालाम। आं बेबायदिनो मोजां मोजां भिडिअफोरखौ लाबोगोन। आरो एक्सुवेलि बेखौ आं बानायनाय रिजनानो एक्सुवेलि आङो बानायामोन नोंथांमोना फोथायनाय नङा आंनाव सारा रेकर्ड दङ खैजनमोन मानसिया बुंहरदों आदा बे भिडिअखौ लानानै ससे बानाय। मानोना बावैसोनि सिगां बिबारि बेखौ बानायनायाव आंनि शेयारिंआनो 2000 नायनायखौथ' नोङो दा बुंसै बेसेबां जादों। थिग बेबायदिनो आरो बिबारियाबो दाख्लैबो फुरना माल गोदान माल एक्सुवेलि जोंनि बर' सोदोबाव मोजां राव गैला नामा फुरना माल गोदान माल फान्थाव गिदिर खालामनाय आखाइजों एक्टिं देखायनाय एक्सुवेलि बे नङाथ'। समाजाव बेखौ मोजां मोना। अनेक दङ प्रिथिबियाव मोजां मोजां कन्टेन्ट कनसेप्ट माखौ लानानै खालामनो जोबबाबो जोबख'वा। बेफोरबायदि जाथारिखौ खालामनाङा। हायो जोंबो हौवा माहारियाबो एक्सुवेलि बुंनो थांबा ना रिसार्च खालामलाय नोंसोरो ससियेल मिडिया फेसबुक गासै बिथिङावनो जों हौवाफ्रा जाय वर्डखौ सोदोबखौ रावखौ बुंनो हाया मावनो हाया बेखौ हिनजावसाफ्रासो दासान्दि मावगासिनो दं। आरो नोङो नाय माखासे दंबावो फेसबुक खुलिबाथाय माने न'खरानो खोनाजोबगोन सानैसो जौ लोंनानै गथ' ओरैबायदि गाज्रि लेथ्रा लेथ्रा राव बर'नि सोदोबखौ मिसइउस खालामदों आयै मुगै सुगै आयै। एक्सुवेलि बेफोर मा आंनि थाखाय नोंनि थाखाय सोरबा बिमा बिफानि थाखाय समाजनि थाखाय गाव गाव अखा नायबानो नुफिनो। जाय बुस्थुखौ नोङो मावनानै लायो बे बुस्थुखौ नोङो अखा नायबानो नुफिनो। अब्ला बेखौ नोङो थैजासिम फिरि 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 नों थैना थांब्लाबो नोंनि फिसानि फिसौआबो नुलांगोन। अब्ला बे बुस्थुफोरखौ मावनो नाङा। बेनिखायनो लोगोफोर सहाय खालाम आंनो फल'वार्स नांगौ जादों। फल'वार्स खालाम डेन्जार डेन्जार भिडिअफोरखौ लाबोनानै देखायगोन आङो। सोरखौबा बिखा मावहोजोबगोन आं। बिबारिया हले मोनहैदों बिखा मावनानै ओंखारनो हायाखैमोन ना ओंखारफिनदों बेबायदिनो
जाय गाज्रि खालामो बिनि एगेन्स्टआवनो नेनानै थाबाय थागोन आङो आंनि बे एस शकिं चेनेला डेन्जार चेनेल होनना सानना लाखा थेंक इउ